জিন্দাবাদ বিপিএল জিন্দাবাদ ভারতীয় মুসলিম জিন্দাবাদ ভারতীয় মুসলিম জিন্দাবাদ चिरां जिल्ला काजलगाव इउपिपिएल ब्लक कमिटि मावख'आव 32 सा राजबंसि लाइमोनफोरा जयन्त बसुमतारीजों जगदान जादों। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारनि खामानि मावनायखौ नुनानै दिनै 32 सा राजबंसि लाइमोनफोरा जयन्त बसुमतारीजों जगदान जानायखौ नुनो मोन्दों। आरोबाव उननि समाव 2000 निफ्राय 3000 सुबुंफ्रा इउपिपिएल दोलोआव हाबगोननि खोथा होबावदों एमएलए जयन्त बसुमतारीनो। 32 सा जोंना राजबंसि लाइमोनफोरा सनुराय हांगाबारि गामिनि बिनि दैदेननायाव दिनै इउपिपिएल दोलोआव बिथांमोनहा जयेन जाफैबाय आरो आं फोथायदों जे दिनैहाय प्रमद बर' बिथां जोंनि मानगोनां चिफ बिथांनि बिटिआरखौ गोजोन थासारि लाबोनायजों लोगोसे फारफ्रोम बिथिं जौगानाय आरो मोनफ्रोमबो हारिफोरनि समान मोनथाय समान जौगानायनि थाखाय जिफोर खामानि मावनाय बेखौ नुनानै दिनैहाय गुबुन गुबुन हारि माहारि गुबुन गुबुन आफाद दोलोनिफ्राय दिनै इउपिपिएल दोलोआव राजनितिक दोलोआव हाबफैनो थाखाय दिनै जगाजग जागासिनो दङ आरो बिनिनो दिनैहाय 32 सा राजबंसि लाइमोनफोरा दिनैहाय सनु रायनि दैदेननायाव दिनै जयनिं जाफैदों आरो माखासे समनि उनावनो आरोबाव 2-3 रोजासो बिथांमोननि हारिनि सुबुंफोरा जोंनि इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैबावगोन बियो रोखा जगाजग जाबाय थादों। गुबुन गुबुन जायगानिफ्राय बिथांमोना फैनानै जगाजग खालामदों आरो जयनिं जाफैगोन। উদ্দেশ্য এটাই আমি ইউপিএল দলত জইন কৰাৰ পিছত আমি কাম কৰি যাম ইউপিএল দল হৈ। ইয়াৰ আগত বেলেগ কোনো দলত আছিল নেকি? এনে কোনো দলত নাছিলোঁ, মই আগতে বিজেপিত আছিলোঁ, বিজেপিৰ পৰা ৰিজাইন দি ইয়াত আহিলোঁ। কিমান মানুহ জইন হৈছে? আজি 32 জন। 32। কিহৰ কাৰণে এই দলত আহিল? ইয়াত আমি নিয়ম নীতি চৰকাৰৰ বহুত মানে ভাল এটা কিবা আছে, ভাল পৰিচালনা কৰি আছে প্ৰমোদ বৰ ছাৰে আৰু পৰৱৰ্তী সময়ত আমি কোচ ৰাজবংশী চেল এটা বনাব গৈ আছোঁ। কিমান মানুহ আহিছে? আজি 32 জন। কি পৰিকল্পনা আছে? আগন্তুক দিনত আমি কোচ ৰাজবংশী হৈ কাম কৰি যাম এই চৰকাৰৰ লগত থাকি পেলাই। ইউপিপিএল দলৰ লগত থাকি হয়। আৰু বিশেষকৈ থেংকছ দিব লাগিব আমাৰ এমএলএ ছাৰ জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়াক।